हामबाय जोंनि मिडिया ताखुबजोंनो जों दिनै अर फाइमान हिंखाय थांनाय 5 तारिखआव कासे घटना आंखा बास गारियाव आबो पुरा जों ससियेल मिडियायाव नुखा ओंखाय आबो जों दिनै बोरै बोसाराव बजे सापन जाते ngै दं जों जात बाया बोरै रक इनसिकुर दिनै त्रिपुरा रायजोआव बासो काखाय बुंगो अट' काखायबो जों कष्ट अंगो ओंखाय आबोनि बागैनो जों दिनै एसपि वेस्ट एसपि ब्रह्म गोनां किरण कुमार सार बाय जों बिनथानि एपइन्टमेन्ट नावो बनो जों कायसा अबनो साका जे दिनै त्रिपुरा रायजोआव क्राइम बारि उइतंखा आबनो दमन खायनानो बागै निनथानि जों रिक्वेस्ट खायो जों TWFSA त्रिपुरा वुमेन फेडारेशन दिनै कर्तव्य दङ जों बोरै रकनो जों गाहाम गायै अ थांलायसो खायमानानि दिनै अर आगरतला सहराव त्रिपुरानि राजधानी आगरतलाव जों दिनै चेराय रक स्कुलाव फरायना नांगौ कलेजाव फरायना नांगौ इउनिभार्सिटी फरायना नांगौ टिउसन थाना नांगौ जों बुमा बुफालगिरि दंमैया सब समय एमनकि चेराय रकनो तामसा जों बोरै जों दा बयस जोङै थांखा जों फानसिगिरि माथिंचा दा बुंनि जे परिस्थिति ओंखाय अब जेहेतु दिनै स्वराष्ट्र दप्तर दङ पुलिस डिपार्टमेन्ट दङ जों बिनि थानायाव दिनै सानानि अधिकार दङ आबोनि बागैनो जों रिक्वेस्ट खायखा जे दिनै आगरतला सहर चिमै बया सारा त्रिपुरा रायजोआवनो बोरै रक थांलाय उनथिनिव कोनो असुबिदा यातै खायो नरक नायसमदि नंनि दप्तर स्वराष्ट्र दप्तर एमनकि पुलिस प्रशासन आबोनो जों कायसा लिखित बनो रिखा नाथाय 5 तारिखआव जे घटना माने खरकजा बोरैनो जे अबहाय घटना जों भाइरेल बुखबाय थानानै लाजियो हाइपानो जत नुगु भिडिअ आबो अबर ग्रम जाखा निजोंनो साका आबो दिनै एसपि वेस्टनि बेलाय दिनै पुलिस डिपार्टमेन्टनो जों हामबाय माया फारो हाइपानो जों आबाबाय थागै थांगानि वानसुगै माया परबती नेक्स्ट टाइम अबहाय तांथुन होनैनो जों दिनै बिन थानिव कायसा जों लिखित बनो मारि लायखा आबनो जोंनो आसास रिखा ब आव जों नायनाय क्राइम्स जाहाते जोंनि त्रिपुरायाव तांथुन आबो दिनै जरातै जों चेष्टा खालायनाय होनै बबो जोंनो खगरिखा अर दिनै TWF नि सेन्ट्रेल एडभाइजरी कमिटि नि चेयारपार्सन बरम गोनां जोग पवित्र भक्ति जमातिया आं तो प्रेसिडेंट आनि GS खरक नै दंगो बरम गोनां जोग उर्मिला देव बर्मा बरम गोनां जोग एनार्जी देवी त्रिपुरा सेक्रेटारि दंगो बरम गोनां जोग जुली त्रिपुरा देव बर्मा आसकनो